हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां इन्ट्रेस्ट मोननो हागौ दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोसे सोरबाफोर आंनि भिडिअखौ नुसनबायदोंब्ला एबा नायसनबायदोंब्ला अन्नानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो मामा नोंहा देलायनाया जाबाय बहा थांनो नागिरदों जों दा मानो गाबोन आंना स्कुलाव प्रग्राम दंना इसलिए गस्ला लानो नागिरदों। मा कालार गस्लाया पिंक कालार ना आउटफिट दे जों दा सोर सोर थांगोन बिशालाव खिन्थादो दे मा आं मामि बाबा दादा दे सेन्देल गानाखैना नोंहा सेन्देल गानहैदो थांद' मिया एसे मोसाना खिन्थानो नागिरदों मानो होनब्ला गाबोन प्रग्रामाव स्टेज प्रग्राम खालामगोन नालाय बिसोरो जाय सल'खौ मोसागोन एसे प्रेक्टिस खालामना दिन्थिनो नागिरदों मिया मोसानानै खिन्थाबाय कमेन्ट्सआव खिन्थाहरदो मामिनि मोसानायखौ माबायदि नुदों ना रेडि जाबाय बियो दा बिशालाव थांनो दहायनो रेडि जानाया रेडि जाखांबायमोन लोगोफोर ओमफ्राय दा बिदाखौ नेनायावनो गोबाव जाबाय ओमफ्राय जोंहा मामिनि देलायनायाबो फारसे बारा जाबाय आरोना दहाय बेबायदि नङामोन दा लिपस्टिक लागायबाय आरो बिन्दिबो लागायबाय ना दे जेबो नंला स्कुलावथ' देलायनो मोनखाया नालाय ना मामा बाहेरायाव थांगोनथ' जोङो बेखायनो दे जेबो नंला दिनै खनसेखौ मोजां मोनो मा नों देलायनो सना माला देलायखोमादों आरोना बिशालाव थांनो लुगैनायानो हाला आरोना बिदाखौ एकदम गेटआव नेगासिनो दङ सानैबो नै बिदा बिनानाव अनसायलुआबो गिदिर जाथारबायथ' माथो अनसायलुआबो हिलियाबो गिदिर जाबाय अनसायलुआबो ना दाबो फैया दादाया नै दासो सफैदों आरो जोंना नै फिसालाया बेखौनो नेगासिनो दंमोन साइकेलाबो पामचार जाना होबाय नालाय थाबायनानै थांनांबायथ' जानांगौआनो माबा नै थाइजौसो सोबगासिनो आरो जोंना नै सानफ्रामबो मोनजायो होनबाबो नै आंगायनो रोंला दे नाम्बार आखाइ सुइदो लाद्रा लुद्रा थांगासिनो जों दा नै दा हनै बिस्रा मालाय लिफ्ट गाखोनो नागिरदों आंहा गियो गाखोआसै आङो फैदो मा फैदो आयो हाबाय मोजां मोनबाय मामि जानाय बेखौनो लाबाय नै नागिरै नै बेखौ मोनबाय आरो सालाव फैनानै नुबाय टफि मोनबाय टफिखौ हमना लाबाय नै ओमफ्राय खन्थाइनिखौ बबेखौ लाखोमा दे खिथा खन्थाइनिखौ मायदि नायनो दे खिथादो दे नोंनियाव होनानै लादो जि मोजां नुदों नै
नै मामिया आरो ओरै फैबावनानै नै केब लाफैबावबाय आरोना नै जि मोजां मोनबाय आरो बियो ओमफ्राय नै आंहा ओरै बेग नायदोंमोन आरोना ओरै बेग नायदोंमोन बेबायदि आरो बेगा नै फुरा ओरै बेग गोजा आरो लानांगौ जेबो गैया लोगोफोर ओरैनो बेगखौ नायलाबायबाय आङो ओमफ्राय दा फिसालाया पेन लाबाय फिसाजोआ गस्ला लाबाय स्कुल प्रग्रामनि थाखाय ओमफ्राय होजों बेवाइनि फिसाजोनो गांसे गस्ला लाबाय आरो माने जों गामियाव थांगोन नालाय सेटारडेआव अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय बाय रमारो गोलैगोन मा नुबाय हारसिं लिफ गाखोलांबाय आरो ना मामिया नै माने फैखाबायमोन आरो जोङो ड्रेसखौ लानानै आरो बिफाजों गाखोलांनानै आरो हारसिं गाखोलांबावबाय नै ओरैबायदि हेपि आरो बियो ना लिफ गाखोनो थाखाय फैदा